Tripura land, Chungnangu, Tripura land, Chungnayo, Tripura land, Chungnangu, Tripura land, Chungnayo, Tripura land, Chungnangu, Tripura land, Chungnayo, Tripura land, Sungre wati otana ni sika pakache sika prayo otapani mo salani sika mugiche sika prayo dopano bolong le tabe makosa suru o besko na nyamaya otapani kono motomat kala okaya yang boy maya otapani Orasule solongi wasong talaki Haketo ngide temelaki Odoparupa Ohane joto chini do pharo Ohare beba bukung bararo Chana joto no tangja Chini shan mani kaisa Chana joto no tangja Chini shan mani kaisa Chini hano se sanani Sabano girinani Sabano lasinani Chunango tiprale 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 Chunango tiprale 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 Ohane joto chini do pharo Ohare beba bukung bararo Chana joto no tangja Chini shan mani kaisa Chana joto no tangja Chini shan mani kaisa thang lại nơi Yap đi bắt sa kê joto thang lại nơi Khorang bắt sa kê chini hano san lại nơi Nang tha hưng kê thui rư nơi Chini imang no một thang sư nam nơi Kupur cứ cha khứ nhà vui Ngô cùng bara joto thang cha hưng lại nơi Tamo Hindu, tamo Christian Tripura leni chop awa yapri she lại nơi IPF ni shakthar mongbai 23 August salo khatong khajani bisingtei yasakjana ni thangai tongo phil jisha statehood demande obo haikena bisi brum brum jung nugui mano obo thangnai bisiro jung nugui man khatong khajani bisingtei khumulung ni khumulung stadium no IPF ni tidul mongbai obo haike khatong khajani bisingtei haseni gabang ma lukurok Tripura sharok eba IPF no khapur janai lukurok o stadium no phayei o shalno palaijak mani nugiman khanani yang ulpuk phasing khanani shalni bagai khatong khajani bisingtei o jagao Lowajimung khaijagi tongo yang uyang IPF ni bana hepajagi tongo obo haikeno khanani joto hukumu pamna eba phatar haseni phainai lukurok ni bagai dalbidal Lowajimung rok khlaijagi tongo phaisok paijak obo haikeno o je pandani tangokra rok sarigotei phainani kokrongo o pandani tangokra cabinet minister eba convener rok ang oro tabuk tongnai committee ni kroksa tangokra bobai koksnani jaitoknai takokra shukla choron nowatia sarni bisingti obono ang saimanani jaitoknai khana to haino hai bisi brum brum ni haikeno rok khatong khajani bisingti yajaknani thangai tongo o sal kotor salno bobo haike thangnai bisironi sai tekisa jodake khlainani thangai tong kana tamo program ngai community ni naharmung tamo picha detail sekna belaika hambai khana 23 August 2019 bonorogei sini IPFT bodol 11 tomo sung statehood demand day celebration khlainani bagai tini tiarong laijak ebong tiarong lai jongo tamni bagai mo hai palaina nangkha bo hai lai buma jodi raisa kangke kabang makok ni tongo shortcut ni bisingti ang one sogoi nangni thani bo koksanai sung 1967 ni simi 1984 jorawo tiujes raksaba klaika sini Tripura sani bagai Tripura Juba Committee
te 84 ni 23 August hongkangkai sini Tripura sani bagai separately or Tripura ni bisingo separately babe sengno autonomous district council ya pharjaka abo only for Tripura tribal rokni tongthai o autonomous state council bono manmanino जों तिनी एडिसि मानखा प्राय 32 years already cross ong thangka bono rogैनो bono base khlaina IPFT जों तिनी 2009 नि सिमी तिनी 2019 जराबो ताबुकसुक जराबो जों सेपारेट स्टेट जों डिमान्ड खालाय दङ केन्द्र सरकार तथा इंडिया गभर्नमेन्ट नि थानिबो ताकलायनि बा खनानि जिनि जे 23 August नि सेलिब्रेशन नि पान्दा हंकाय टोटले लाई थांजाकनि 10 बोसोर जों पालाय फैमानि बनिसलाय ताकलायनि तेसा जुदाकुक उंनाय तामनि बागै उंनाय हंकांकाय सारा त्रिपुरानि बिसिंगो जों नगो आईपीएफटी पहिला चेंफ्रा मात्र 25 जन बरक तुयै जे समय आईपीएफटी नि विलेज कमिटी करै मेंबर करै चेयरमैन करै बा खरकसा एमडीसी करै खरकसा एमएलए करै खरकसा मिनिस्टर करै हाइफना जों तिनी मुभमेन्ट न जों स्टैंड खलाय तबुइ फैका मुभमेन्ट खलाय फैका बा चबा खलाय फैका सिरिग्लायनो फैका ताकलायने 2019 अब डिफरेंट अंगनाय हिमानि कारण उनखा सेंट्रल गवर्नमेंट बो जेहेतु तबुक इंडिया गवर्नमेंट बाहायनो 2019 नि लोकसभा 17 लोकसभा नि जखन इंडिया हायना हाय पुनराय गवर्नमेंट अफ फाइका जोंनोगो 2000 सन बा आगिनि जरावो बेबाग सेपारेट स्टेट मानि थांमानि जोंनोगो ओनली सिनि विशेष खलायलाय थांजागो रिसेंटली जोंनुखा बीजेपी ते इंडिया गवर्नमेंट नि बिसिंतियै सेपारेट स्टेट मानमानि लाइक जोंनुखा रिसेंटली एग्जांपल तेलंगाना अमो हाइख्लायना तागलायबो 19 नि लोकसभा निर्वाचन इंडिया गवर्नमेंट फाइमानि बिसिंगो ताबुक जोंनुखा जे जम्मू काश्मीर ते लद्दाख न कायसा सेपारेट स्टेट तंमानि न सकागै यूनियन टेरिटोरियल काउंसिल बरक डिक्लारि रेखा पार्लियामेंट एकक मेजॉरिटी नि बिसिंतियै ओंखाय चिनि बिलिभ तंनाय बा चिनि हाम्बल रिक्वेस्ट तंनाय अमनो बीजेपी नि सेंट्रल गवर्नमेंट नि थानिबो जखन त्रिपुरानि ट्राइबल हायकाबा त्रिपुरानि 184 जनानि राजबंशी जखन राजतंत्र पाइ थांगो हायकाबा स्वाधीन त्रिपुरान सकागै हायकाबा स्वाधीन त्रिपुरान सबायै भारतनि कैसा अंग राज्य हायकाबा मार्जारंमानि जराबो जोंनुगो 1949 15 अक्टोबर जोंनुगो तामो त्रिपुरानि त्रिपुरा सारा मेजॉरिटी 90% साका तंमानि फियाबा तिनि 70 बछर भारत वर्ष बाय मार्जारंगै 70 बछरनि यागुला जों ताबुक तामनखा त्रिपुरानि त्रिपुरासा सुदु नॉट ओनली डेवलपमेंट नि प्रॉब्लम या और जगह सिनी टोटली तामो आइडेंटिटी नि प्रॉब्लम लैंड नि प्रॉब्लम सिनी पॉपुलेशन नि नंबर ऑफ प्रॉब्लम गोबां प्रॉब्लम तंमानि बागैनो जों तिनि इंडिया नि कॉन्स्टिट्यूशन नि आर्टिकल नंबर 2 and 3 नि मुताबिक जों अबनो सेपारेट स्टेट सानै दंगो इंडिया गवर्नमेंट नि थानिबो अबनि बागै इंडिया गवर्नमेंट नि थानिबो सिनी हम्बल रिक्वेस्ट तंनाय लद्दाख जम्मू काश्मीर हाय जदि बरकनि स्टेट नि प्रॉब्लम न जदि इंडिया गवर्नमेंट रेस्पॉन्सिबिलिटी नावै जदि सॉल्व खालायमानो हंकाय चिनि त्रिपुरानि 80 बोसोर लाइबमा कथां तंमानि राजमाला कथां तंमानि हेकाबा ताबुक बचिनि राजा कथां तंखो अमो हाय जागाबो जों तिनि भारत बाय मा जरंगै थांमानि यागुला चिनि जे प्रॉब्लम न तामनि बागै सॉल्व खालायमिया तंनायबा अबनि बागै जों इंडिया गवर्नमेंट नि थानिबो चिनि रिक्वेस्ट तंनाय अब टोटली स्टेट गवर्नमेंट इज ओनली रेस्पॉन्सिबिलिटी या राज्य सरकार नि सुदु दायित्व या अब टोटली इंडिया गवर्नमेंट नि थानिबो रेस्पॉन्सिबिलिटी अबनि बागै ताकलायनि चिनि 2019 नि 23 August स्टेटहुड डिमान्ड दे अब टोटली जों ताकलाय गोबां बरक बाय जों गैदारिं खालायनाय सारा त्रिपुरानि बर र खातुं खाजाङै दङ फाइनानि बागै जतन तिया रंलायजाक तेसिनि अर खानानि जराव बाहायनो सिनि नगराय कतर कतर फाइनाय लाइक सिनि आसामनि एमपि रक फाइनाय लाइक सिनि नेशनल फेडरेशन फर न्यू स्टेट जों हाइके सेपारेट स्टेट सानाय रक बाहायनो गोबां मातंगो बडुलेण्ड गोरखालेण्ड तेलेंगाना ते कार्बी आलं कुकिलेण्ड अमो हाय गोबां डिफरेंट स्टेटनि चिनि लीडर्स रक जों बाय कॉपरेशन खालायनाय बा जोंनो चुबा फाइनाय बा सेपारेट स्टेटनि डिमान्ड तैसेबो इंडिया गवर्नमेंट नि थानिबो सरासरि जों तामनि बागै सेपारेट स्टेट नांका आबनो क्लियरेंस रुबै इंडिया गवर्नमेंट नि थानिबो जों आबने ककनो पुसग्रनानि त्रिपुरासानि मानथाय हेकाबा त्रिपुरासानि बिरमाननि ककनो जों पुसग्रनानि बागै जतन फाइनानि बागै तियारंलायजाक एबं फाइबो दंगो दिनै आगरतलाबो अलरेडी बाक्सा लीडर्स रक सपायखा एबं बाक्सा लीडर्स ताकबो फाइ दंगो बिर खुंबाय फाइ दंगो बरक अलरेडी सारिकनि जराबो अंकाय बेबाग लीडर्स न चीफ गेस्ट रक बरक सपाय पैनाय आबनो तैनो जों दिनै जतन खातुं खाजानि बिसिन तैखे अर जतन सामु तांलाय दंगो चिनि गोबांमा सिक्ला रक एबं स्टुडेन्ट एबं चिनि लीडर्स रक अबनि बिसिंतै आं कबंनानि मुसुनाय चिनि यागतै ओनली 12 घन्टा समय सिमि तंखो जरा सिमि तंखो
जोंनो केबेंनानि बागै गोबांमा ककनो साकातामो खानानि जरावो हंकाय सिनि सुप्रीम कोर्ट नि होइते एनआरसी बहायनो डिक्लारंनाय अंगै थांका हंकाय सिनि त्रिपुरा हवा बेलायनो किरमा संसा बानामा संसा बोद्रे पोरंगै मनो एक्चुअली अब सिनि अ चबानो केबेंगै गोबांमा बोद्रे पोर खलाय कक प्रचार खलाय दङ जों बरंनि थानिबो जों कबंनाय सुप्रीम कोर्ट अब जे एनआरसी इमप्लिमेन्ट खालायनानि बागै त्रिपुराबो एनआरसी इमप्लिमेन्ट खालायनानि बागै जे अब नोटिफिकेशन खालायनाय अब जों एनआरसी नि बागै जों मोस्ट वेलकम खालायो हायबनो जों अबनो अपोज खालाया एनआरसी मान माबायनो सिनि त्रिपुरासा जदि 12 लाख त्रिपुरासा जदि प्रॉब्लम सलङै थांनाय हंकांकाय अब जों तिनि अरा आसक्लै जों दुख कष्ट टेक्टनि बिसिंगो जों तंनानि नांया खामं अबनि बागैनि लोकरकनि थानिबो कबकनाय अब पॉलिटिकल इशूया अब सिनि जे जों खालाय फेमिनि अब सिनि लाइबुमा तंगो गोबांमा टिउजेस खालायनाय रक बरक तिनि थै रेखा जान रेखा प्राण रेखा जेल खाटखा बरकनि आसुक चबा खालायमानि अबदान बायसि जों ताबुक एडिसी जरातै जों रखाङै दङ बरक तिनि जदि अमसुक जरा सेक्रिफाइस खालाय चबा खालायमानि गरै हंकांकाय जों तिनि एडिसी हनै जे एडिसी एरिया बा सिनि लुकु रक तंनाय रक सिनि 12 लाख त्रिपुरासा तंनाय रक खायकबा सिनि एडिसी बिसिङा कायसा निर्दिष्ट बाउन्डारि खाजागै रिजाक माने अब जों मान्या खामं आबनि बागै बरकनि चबाना जों कोनो दिनो नेग्लेक्ट खालायावै बरकनि चबा हायकबा जों एडिसी मानमानि सालनो जों अबनो सिनि हिस्टरीनो जों रेसपेक्ट दिनानि नांगौ सिनि हिस्टरीनो जों बरम दिनानि नांगौ जों जदि रिया हंकाय बांलादेशनि फाइनाय रक दे एडिसी मानमानि सालपालाय सिनायबा जों नुगो सारा त्रिपुरानि बिसिङा कोनो पॉलिटिकल पार्टी रक एडिसी मानमानि सालबो पालाया डेटबो मेंशन खालाया ऑफिशियली बाबे कोनो प्रोग्राम करे इभेन खरकसा टिउजेस तिनि एडिसी नि बागै चबा खालाय थैमानि पर्यन्त सिपनि फोटो पर्यन्त करे बिनि काया पर्यन्त करे अथच तिनि एडिसी व कोटी कोटी बररक हायकबा लाख लाख बररक तिनि सुजुग सुबिदा नावै दङ एडिसी नि फान हायकबा एडिसी नि सुजुग सुबिदा सामताङै दङ एडिसी नि लेनो बेनि बाबे दखल खालाय दङ बरक तिनि खालायमान करिंगा जों बरमान खामंबा आबन बागैनो आ एडिसी मानमानि सालनो जों बेस्ट खालायनो एडिसी आमचाने कताल राजा त्रिपुरालेन जों आईपीएफ दिजाख्लायफोरनो नांगौ होननाय जों फारांथि सानानि बागै खानानि जराबो जतन खातम खाजाखा फायनानि बागै आं त्रिपुरा हास्तेनि जत लुकुरकना आं कबकनाय केबो तिनि सीपीएम केबो बीजेपी केबो कांग्रेस केबो पदरे परचिकन मिकन पार्टी होननाय सागनो परिचय रितंयाबै दफा फियकजाकनानि बागै सकां जों तिनि एडिसी आमचाने रक्षा खालायै 12 लाखनि बागै जों तंथाय स्नामै नालायग्राना आबनो वानसगै फायनानि बागै आं जतन कबकनाय Paithak हे सोमों दंमाने खाना बबा हायके दांसानि प्रोग्राम सादक जाखा कयदानि सिमिमेन प्रोग्राम जेंनाय लोकरक जे फाइनाय रक गाहाम क्लियर साइमान के आं तिनि 23 अगस्त त्रिपुरालेन स्टेटहुड डिमांड डे आबुनि कैसा कमिटी प्रिपरेटरी कमिटी नि खरसा मेम्बर अंगै आं खानानि प्रोग्राम नि शिड्यूल न आं अमनो अनि जे सीमा जरातिखे आं नरकनि थानिबो आं साख्लायनाय सिनितेबो कमिटी नि कन्वेनर तंखो ते कमिटी नि चेयरमैन रक तंखो ते कमिटी नि गोबांमा लीडर्स रक तंखो जों बरक जदि फाइबे खांका जों तेबिसा कामखे क्लियर खाय जों सिलायनो हायपना खानानि प्रोग्राम हंकांकाय जों जस्ट मॉर्निंग नि जों 11 तानि जराबो हंकायनो सिनि प्रोग्राम अब जों सेंनाय सिनि कल्चरल प्रोग्राम गोबांमा डिविजन हायकबा गोबांमा बदल गोबांमा कम्युनिटी रक जानि जा मोसामों रुजामों ते मुसैमों अमा हाय दुबै फायलायनाय दंगो जों अमा हाय प्रोग्राम ना सकां फुं 11 तानि सिमिनो जों चेंगिरनाय तेसिनि सारिकनि दिपरनि 12 ता तामखा हंकांकायनो आबुनि हायतेखने सिनि प्रोग्राम सिनि लीडर्स हायकबा नगराय रक फायनाय रकनो जों लामसकनाय ते बरकनो जों आचुक थैरनाय बरकनो कक सारनाय त्रिपुरालेनि ककनो बरकनि बिसिंतिखले जों तेबो सिनाय ते बरकनि सेपारेट स्टेट बाहायके बुमति पोजिशन अंगै दं हायकबा सिनि त्रिपुरासा बंशनि थानिबो बरकनि बसंनि बिसिंतिखे तामो मेसेज रनाय आबरकनो जों बरकनि बिसिंति खोनानाय आबुनि जराया फारजाकनाय आप तो पायासक जरा सारिकनि 12 तानि सिमिनो सिनि लीडर्सनि ककनो जों खोनालायनाय ते कल्चरल प्रोग्राम कांकाय मोसामों रसामों मुसैमों कांकाय जों फुं 11 तानि सिमिनो चेंगै प्रत्येकटा लीडरनि कक सापायमाने यागोला हंकांकाय जों म हायके दफानि रसामों दफानि मोसामों हायकबा दफानि सिनि मुंनो तयै पद्रे पर कल्चरल प्रोग्राम न जों आरो जागाबा सेटअप खालायजाक दङ अमा हायकेनो जों खानानि प्रोग्राम न जों पायासक जरा तैनो जों जत लोकरकनि थानिबो हायकबा सिनि आरो जे फाइनाय रक खातम खाजानि बिसिंति दफाना सै साकनो या फारजाक अब हाय बररक खाना गोबांमा फाइनाय बरकनो तैनो जों प्रोग्राम न नायथके लांनानै बागै जों चाइतकनाय बेसिक लोकरकनो कथम दनानि टारगेट दं नरकनि कमिटि एबा प्रिपरेटरी कमिटि अब तो तब एक्जेक्टली तो अब एस्टिमेट तो खालायमान्या सारा त्रिपुरानि बिसिङाव जों जत लोकनो कबकजाक दङ जों सुदु ओनलि अर्गानाइज्ड बाय आईपीएफटी
বা ডিমান্ডিং বাই IPFT চিমি সে খরাং তি সানাই ত্রিপুরালেননি এই ত্রিপুরালেন সাবো সাবো হামজাক তে দখনা সাবো সাবো হামজাক অবনি মারি হিংকাংখাই খানানি জরাবনো जों नुंनाय आशा खालायो जों दिनै आरो दुगमले हातिबा जों प्रग्राम खालायनानै नायमाने एक्चुअली आरो जागाबा सिनि एस्टिमेटा जों खाफेलाय लिया आरो जागाबा जों बरक गोबां बरकना जों गेदारिं खालायमाया अबनि बगैनो कायसे खुमुलुकनि दुगमले हातिनि हेकबा दुगमले सिनि एडिसिनि हेडक्वार्टार नि स्टेडियाम डाक बांला स्टेडियाम अबनो जों चुज खालायका आशा खालायो सिनि अ स्टेडियाम खाना बंगैबो फातारा बरक गिलानो उंनाय अबो सिनि पयतो दंगो अमा हेकनो सिनि प्रग्राम ताबुक सुजारा जों अबनो एस्टिमेट खालायजाक दं बेले हामबाय चिनि खरं नाय तंनाय ताहकते बुक संना रक सराय सराय खनायमान खाना ताकोग्रा शुक्रा सरनि खुक्ति तियोबो हाइकेनो सानानि कक खलायो खानानि जतो प्रग्राम नि डिटेल्स सब बिनि खुक्ति जों सराय सराय खनायमान खा अबो हाइकेनो खानानि साल अबो IPF tin बागै शुधुमात्र त्रिपुरालेन सानमानि साल चिमिया जों सायमानो बसकांगो एडिसि इलेक्शन दङ एडिसि इलेक्शन नि सिगां जे जतो त्रिपुरा राज्यनि अरो लुकुरंनो कुथुम रनानि अबनो पाइथाक IPF नि बागै कायसा सुजुग एबा कायसा सालंनानै मानसबो आबोनि बागै जे थंकृंनि तंखर एडिसि इलेक्शन बसकांगो तनै IPF नि बागै अबो एसिड टेस्ट हाय जों मा दङ तामनि बागै हिंगा हासिनि जतो थंकृं सिनाय नंनाय रकनो अबो हायके वान सकलाय तंमानि बागै जोंनो रनो तिनि सानानि नांखा अबो हायकेनो खानानि अ साल बसो जराति बरक कुथुम रैमान जे शुक्लाचरण अ कमिटिनि खरकसा प्रिपेरेटि कमिटिनि मेम्बार नै बबिनि खुक्तिनो खनायमान खाना अ जे थों नखला एबा अ स्टेडियाम सुबुंमानि यागलो फाताराव गोबांमा बररक फायनाय एबा सुबुंनाय लामारक जागियाङै मानहै नरनुगै मानखाना खाथुं खाजानि बिसिंतै खानानि सालकतर सालनि बागै लुवाजि जागै दङ दां सासनामलाय दङ केबोबा बाना थेफालाय दङ केबोबा अबहायके डेकोरेशन रक रि रक सोंलाय दंमानि नरक नुगै मानखाना बेलाय खाथुं लायजाक लुकुरक बेलाय खाथुं लायजाक IPF नो हामजाकनाय एबा IPF नि टांगकरा रक बेलाय खाथुं लायजाक अबहायकेनो IPF मथानि सिकला रक आतिशा एबा IPF नि दालबिदाल बेदेकनि दालबिदाल ब्रादारहुड एसोसिएशन नि दालबिदाल मथारक आं सानानि साइटकनाय अबहायकेनो खानानि अ सालो जों जेसेक मानसाक नरकनो आपडेट होनानि साइटकनाय तेसिनि खरांनि मांप्लिवो फुंनानि साइटकनाय अरनि दांसानि जतो प्रग्राम एबा खानाय मानखाना अर IPF मथानि सिमिया फादार हास्टेनि दालबिदाल थंकृं बदलनि एबा दालबिदाल सान मथा बदलनि हास्टे साननाय एबा सेपारेट स्टेट साननाय आबहाय मथारकनि टांगकरारक फाय दंमानि आबहाय कक्टमारक जों खानाय मानखा ते अबहायकेनो नरकनो सानानि कक्लायो सालकिसा सिगांगनो जों नुगै मानखा जागावो TPF बदलनि बखाक्तिबो जों नुगै मानखा अ माटनो कायसा लुकुथुम पान्डा खलायजाक मानि आ सालंखा थंकृं बदलनि कुनो सानमुंनो तैया फानो जों नुगै मानखा जागावो हायुं जे त्रिपुरासा एबा खेबा इन्डिजिनियास साल पालायमानि बरकबो जेसेक मानसाक जायदका अ मातनो सुफुङै लुकुरकनो कुथुम रनानि आं मानखांगांके कक सानानि जायदकनाय दै खरकसा खरकनै प्रिपेरेशन कमिटिनि आदंरक बाय एबा फायसक बायजाक दिनै अ जागावो खुमुलुं डिभिजननि प्रेसिडेन्ट एबा अ खानानि प्रग्रामनि प्रिपेरेटि कमिटिनि खरकसा टांगकरा हनै मानो बिनि दिदुलमुं बायनाव जागाव सामं खलायजागै दं जिहेतु बो अ डिभिजननि प्रेसिडेन्ट बा सारनि थानायावबो नसंनानै मुसंनाय हायनहाय साजिं शुक्ला सारनो सोंमानि हायके आगिनि बिसिरावनि स्लाइटै गैसा बसक जुदा खेनरक अ सालनो नुगै दं एबा बालायजानानै थाङै दं औ हामबाय सिनि खरां जों ताकलाय जे स्टेटहुड डिमान्ड 23 आगस्ट न रक्सवै ताकलायनि प्रग्राम त किसा जुदा हाय आबहायके जों अलरेडी जों सेन्ट्रल कमिटि जों सालाय फैजाक बनि बागै सिनि बिसास ताकलाय बेलायखे अ फिल्ड हेक ग्राउन्ड बेलायखे बरक पुंनाय आवासिनि बिसास दङ जों अलरेडी प्रत्येकटा डिभिजन जों प्राय 7 10,000 बाहायके जों इनभाइट खालायजाक बनि बागै सिनि अरनि जे प्रस्तुति खूब गाहाम जों अलरेडी बेबाक जागोन डिसाइड केका फियाबा जों अबनो साइमानो थानाय बिसिओ जे चिनि पार्किं खालायमाने बेलाय जागा शर्ट जागा जों गारि अलरेडी पुंगै थाङा अबनि बागै जों ताकलायखे आसक बरकनो आसक कलक हिमरलिया त किसे गानावके जों पार्किं खालायनाय
boni bagai chung oro site parking khlai lekha yang ke ITI je o jagono chung gari bathagrna aron pore ke chung pura site gari khlainai yang tai kaisang ke chung junal bus kango chung ara parking khaka apa parking bebak jagan aba aing site paite bepong chitaknai yang tai kaisa khlai ka chung je o forest somni khumlung forest somni o jagawa oban bagai chung aing site tai kaisa khaka chung dukmali gana ni kaisa je bazar ni hoita aing je sini kabangma school tongo o school ma dogna chung bebak na parking khlain bagai chung already sidanta khlai chung প্রত্যেকটা যে চিনি তামনি সানাই সে পার্কিং খাইমা জাগাও जों অলরেডি 50 জনা ख्लाइ भलन्टियारक जों रेडी खालाइ फैयो अब जस्ट भलन्टियर बरक आरन तंगलाइ ते बाकी त तंगलाइ प्राय जों 150 हाइ ख्लाइ भलन्टियर 60 जन फे 50 जनक गुरुत्वपूर्ण बर्न डाइरेक्टर जाक अब हाके जों सलिलाइ ताबु जरा ख्लाइलाइ दङ बनि बागै ताकलाइनि आनि विश्वास प्रग्राम खु काहाम नंनाय अब हाकेनो जों ताबु जरा सामुसिनि काहाम सलिजाक बेबाग जागन चिन बिसग्रक बरक कुथुमनानि टार्गेट दं बाहायके खाखालाइ जों तो टार्गेट खैमा त अब सिनि विश्वास ताकलाइ बरक बांनाय नि सामान कारण जों तो 1 नि ऊपर 1 लाख नि ऊपर जों ता बरक ति ख्लाइनाय तिनिन जे प्रग्राम जों हाके सिनि विश्वास बनि बागै ते आं लुकुरंग ककसन म समान अवश्य जों साइमान सिनि आईपीएफ तिनि प्रेसिडेन्ट बरम गनां एनसी सारनि बिसंते जों खानाव ताकलानि जे जों हाय अब हाय आलादा राज्य नायनि बिसिङाव जों साइमान माने मते सिनि अबनो ताबो फास अब के त्रिपुरा जे आलादा राज्य नायने बनि बागै फास अबनि बागै सिनि खूब काहाम दिगो थां दङ अबनि बागैना सिनि बिसास जों अलरेडी सिनि सेन्ट्रल आईपीएफ ति आचुबै सिद्धान्त खलाइबे ताकला खूब काहाम नाय अब आनि बिसास खामानि कक नि बागै आनर खनायमान खाना जे खुमुलुं डिभिजन नि प्रेसिडेन्ट आईपीएफ नि दाङोफ्रा दाखुक एबा स्टेट पार्टी नि एजीएस दाखुकरा गणेश देबरमानि खुक्तै अब हाइकना नुगै मान खाना ताबुबो याफावो ताबुक तै 12 घन्टा हाय जरा दंख फियाबा खादुं खाजानि बिसिंति बेबाक लुवाजिमुं मुसासे कारै थांजागिया तैखे बरक साइटकलाइ दंगरो जे खानानि सालो बरक गोबांमा फायनाय ताबुक अ मात खालि नुकफानो खानानि सालो जारो जागा जागा लागाबो बरकनि बदलनि आदं अक्रारनि खुपिनरक स्राय खानायमान खाना फियाबा चिनि खरांनि मांपिलि गनरक खाना पुइलानि सिं पाइथाक जरानो नुगै मामनाय अ मात पुदे पुंया एबा बरक जे टार्गेट खालायमानि हाय आसेक बरक कुदो कुथुमया आबो चिनि खरांनि मांपिलि बरक नरक बेबाक नका आसुकदुनो नुगै दंनाय मांपिलि तिसानाय प्रबिनि लगे आं रनजित चिनि खरां ओहानि जतो चिनि दफारो ओहारे बेबा बुकुं बारारो जोंनो जतनो थांजा जोंनि सानमानि कायसा जोंनो जतनो थांजा जोंनि सानमानि कायसा थांलाय नै याप्रि बाक्साके जतो थांलाय नै शानलाय नै खरां बाक्साके चिनि हानो सानलाय नै नांखा हंके थैरो नै चिनि इमांनो मुखां सुनाम नै कुकुर गोजा हैन्यावै बुकुं बारा जतो थांजा हंलाय नै तामो हिन्दु तामो ख्रिस्टान तिप्रा लेनि चौकावा याप्रि सेलाय नै Tabu bosel sadi tongo 비시끄등와 사통장만이 나보고 사통작 덩코 나보고 사통작 덩코 어하니 저도 지니 더 팔어 어하니 배반 보쿵 말하러 जोंनो जतनो थांजा जोंनि सानमानि कायसा जोंनो जतनो थांजा जोंनि सानमानि कायसा 지니 하나씩 생산하니 스바로 베리하니 스바로 라시나니 전남도 띠브라레 전남도 띠브라레 어하니 저도 지니 더 팔어 어하니 배반 보쿵 바라러 जोंनो जतनो थांजा जोंनि सानमानि कायसा जोंनो जतनो थांजा जोंनि सानमानि कायसा Nuhur
그렇게 구분도 파노 기 그렇게 대부스 땅라이 시나 대부스 땅라이 시나 당대 힘들 때 길이 걸어게 덩을 무너져 그르 덩을 무너져 그르 어하네 저도 지니도 팔어 어하네 배바 목공 바라러 정말 저도 너 탄자 지니 산 많이 가자